दिनबाय थांदो भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खेब बरायना लाबावबाय। दिनै बैसागनि 25 तारिख मे दाननि 9 तारिख जोंनि जयपुर गामिया दिनै हामबाय फुजा होनो नागिरदों। मानो होनोब्ला हामबाय फुजाखौथ' गोबाङानो मिथिखायो। खायसे खायसेया जेठ मासाव आवजार बिबार बारबासो होयो, नाथाय जोंनि जयपुर गामिया बैसागनि 25 तारिखआवनो होनायलाय दिनै बैसागनि 25 तारिख मोनबाय, दिनै हामबाय फुजा होनो नागिरदों। भिडिअ गोलाव जागोन दे रायजो राजाफोर, जाहाथे नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांबानो जाबाय। हामबाय फुजानि A to Z आं फार्स्टनिफ्राय लास्टसिम जोबजासे देखायजोबगोन, जाहाथे माबायदि होयो रायजो राजाफ्रा भिडिअखौ गोलाव जाबाबो नायलांबानो जाबाय। थ' बिदिबा भिडिअखौ नायलांनोसै। रायजो राजाफोर, नैबे जोंनि जयपुर गामिनि बाथौ न'। आं देखायनोसै ना। दिनै फारौ उरायदोंमोन। बैसागनि 25 तारिखआव हामबाय फुजायाव जोंहा फारौ उरायो। जाहाथे फारौ उरायनायखौ आं मोनफैदिया, अब्लाबो फारौआ नै खाथियावनो दं। जाहाथे आं नोंथांमोननो देखायनि, रायजो राजाफ्रा नायना लाबानो जाबाय। नैबे बाथौ दै रायजो राजाफोर, नै हामबायनि मुङाव दिनै बाथौखौ सुस्रां लिरस्रां धुप सावबाय, साथि सावबाय, जाहाथे नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। नै आं नाथाय फारौ उरायनाय समाव मोनफैदिया दै रायजो राजाफोर। नै साथि सावबाय, साथि गंनै सावदों। नैयाव थालिर बुट प्रसाद होदों। नैरोजा दं दै फारौआ, नै फारौआ, नै फारौ हगारदो आरोना। नै सिन्दुर फुननानै नै रायजो राजाफोर नायना लाबानो जाबाय। आरो मानै दंबायमोन, मानैया बिरलांबाय। मानैया अबाव बिरलांखोथाय, अबा बिरलांबाय। एबार तो बोखायना गालाबाय जाबाय र'। आलि इयाव थानांगौ आलि Pasliaw hasuna hoगोन थुख्राम गाहाम हास' थुख्राब्रै गाहाम खालाम फिसा फिसा इलाय थालिर हानाया फुल बिबारा लाखाय लाखाय दे लामा मोजां लांनो हागोन बार' निनियाव सिखा गैया जाया थालिर दामनायाव इ बांगाल दामद्रासो बाहाया मोनबा सावगोन दे गय खान्दिया बयनि उनावसो जायो दानो मानो होखाबायदि थालिरखौ होग्रोनांगौ जायै लोङै उनावसो जागोन ना खामाबो नेम बादि दखाननि बिफोरखौ
ओइ बेदाखौ खरब्रै गाहाम खालाम थाइसेखौनो दं दा थालायाव मानसि जालुग्राफ्रा लुबैनायखौ फैसा नांगौ ना जाम्बा जाम्बा नों नांलालै जाग्राफोरनो आथिङा ओरैहाय जेनेबा बेकार ओइ जेनेबा बालिगाव हाजोआवनो हाबदो बे आगोलाव नुदो बयबो नुदो गोथैखौ बानायनानै आग्लायनायखौ लालै मालाय जागोन दा लामायाव मारा की भूल से दानिया फैबाय जोंहा साहाखैनि लामा गाथेनाय हामबायनि दिनाव मोदायखौ होनानै हराव माबायदि लामा गाथेयो जाहाथे रायजो राजाफ्रा बेनि नुथायखौ नायना लाबानो जाबाय मानि हिसाबै जायो बा इदि खालामनो बिदि खालामनांगौ ब्रा मालाय बुंबानो खालामनांगौ ना बेखौ दोनि बेखौ जरा फैसा बाखार बादालि मोजां नुथि जानाय जायाखै खालि बोखालि मोनसे सिमसिना जरा जेव जाखिसो बोखां खिथादों उनाव नोङो गैखाला मा जिउजाखौ डाइरेक्ट होखानाबाबो जागौमोन ना जिउजा जानायनि सिनायदोंना सिनायाखै खोथिया फोनांगौ माने हायाथ' अलरेडि जाखाबाय सोमनानै आलि खारि क्लियार जाजोबखाबाय जोंना फिनसे एवनांगौ दानिया फैबाय जोंहा खोलाखै मोदायखौ होनानै हामबायनि दिनाव हराव माबायदि लामा गाथेयो रायजो राजाफ्रा बेनि नुथायखौबो नायना लाबानो जाबाय खोलानि मोदाय खोलाजों थांनांगौ बुरजा मालाय रानना जागोनब्रा सिख्लाफोर गोजा नालाय रानना जायो गोसोआव लाखियो आरो गोसोआव लाखिदो एबार गाबोननो बावगोन आलि सननायखौ खोथिया फोनांगौ
ओमफ्राय माने हायाथ' अलरेडि जाखाबाय सोमनानै आलि खालि क्लियार जाजोबखाबाय जोंना फिनसे एवनांगौ मान होनाय प्रथाया जोंहा गोदोनिफ्रायनो फैबाय दङ गतिके दिनैबो जों बेखौ बावाखै रायजो राजायाबो बावाखै दा दिनै जों बे मानखौ जोंहा हामबाय देउरि गुरुनो दिनै बे मानखौ होनाय जाबाय होनाय जाबाय गोजोनबाय एसे बुंना खस्थ' मोननायफोरखौ खस्थ' मोननायखौ बुंना लादो बुंना लासिगोन मोजां मोनदों मानिनायाव जोंनि जयपुर गामिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नै दिनै फैयै फैयै खनथाम जाबोबाय बे फारखौ मोननाय जाहाथे आंनि खस्थ' आं बे फारखौ लाबाय जेथिया आंनि खस्थ'खौ आं खस्थ' होनानै साना गतिके आलो गोजोनैनो जोङो दा बेखौ खुंनानै थांबाय जाहाथे दा आंनि जिथुनाखि खामानि भार मोननाय बे भार मोननायाव दिनै आं माबा मोनसे आखु खामानिफोरबो मावफैनो नामा आं बेखौ गोसोआव थाया बे हिसाबै आइ आफाफ्रा नुदों माबा मोनसे उसुबिदाफोर मावनाय बा मोजां मावनाय बेखायनो आं मिथिना लायो आरो जाहाथे बेबायदिनो रायजो राजाफ्रा जोंनि गुगामुख जयपुर गामिनि हामबाय गार्जा होनायखौ नुखाबाय जानांगौ नाथाय बे भिडिअखौ आं मैया हरावनो खालामनांगौमोन रायजो राजाफोर मा खालामनो ना लाइटनि प्रब्लेमनि थाखाय आं बे भिडिअखौ जोबनायसिम खालामनो मोनदिया रायजो राजाफ्राथ' गासिबो हामबाय गार्जानि फुजा होनायनि नुथायखौ नुजोबखाबाय जानांगौ नाथाय गुबुन गुबुन जायगानिया गुबुन गुबुन दिनाव होयो मानो होनोब्ला गोबां गामिफ्रानो बर' गामिनि हामबाय गार्जा होनायानो जेठ मासावसो होयो मानो होनोबा आवजार बिबार बारनायनि उनावसो होयो नाथाय जोंनि गामिया गोदोनिफ्रायनो बैसागनि 25 तारिखआव होनायलाय बैसागनि 25 तारिखआवनो होयो रायजो राजाफ्रा जोंनि जयपुर गामिनि हामबाय फुजा होनायखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।